कुत्ता कुत्ता सिब्ला सिनेमानि UPPL जाथोंसैलाय आंहा बिथांमोननि बायदि सिप जानाय एमएलए एमपि जानायनि कुनु सिमां नुवाखै आं BPF नि खाम्फा बरगयारि बिथाङा बै समाव UPPL हानजानि मानसिफोरखौ अर्थात गावसिनि एक्सबिलिटिनि मानसिफ्रा UPPL नि जाहैनाय समाव मा बाथ्रा बुङामोन नोंथांमोना बे फुराना रेकर्डखौ निश्चय खोनाजोबखानाय आरो बयबो मिथिखागौ दिनै आङो बे रेकर्डखौ मानो लाबोफिननो होननानै बुङोब्ला नोंथांमोना निश्चय सानदों जानांगौ नङा होमबा किसुमाना सानदों बे फुराना रेकर्ड मानो लाबोफिनदों दा बेवहायनो जोङो हमनो हायो बै समाव जेब्ला खाम्फा बरगयारि सारा UPPL आव थांनाय मानसिफोरखौ बा UPPL नि सोद्रोमाफोरखौ जिबायदि खोथा बाथ्रा बुंदोंमोन दिनै बिथाङा लाजिखोना लाजिदिया बे हान्जायावनो गावखौनो गाव सथबनानै बा सरसोमनानै लाहैनो गावखौनो गाव नारसोमनानै लाहैनो लाजिखोना लाजिदिया ओरैबायदि सैमा कुत्ता माबा माबि बुंदोंमोन बा नोंसोरो एक्सबिलिटि बा मानि खारनाव नोंसोरो मानो UPPL जाखो नोंसोरो बिहारिफोरनो फाननानै जाजोब्बाय BTC खौ बा बड'लेण्डखौ बेफोरबायदि माखासे खोथा बुंदोंमोन खाम्फा बरगयारि सारा नाथाय दिनैनि दिनाव बिथाङा गावनो लासिं सिं हारि फाननानै जाग्रा अर्थात बड'लेण्डखौ फाननानै जाग्रा बे पार्टिजोंनो सिथाबनानै थाहैबाय अबश्य बिथाङा मानि खारनाव सिथाबनानै थाहैदों बेखौथ' बयबाबो मिथिगौ रावबोथ' थाखा फैसा नङाब्ला बा थाखा फैसा मोनाब्ला बेफोरबायदि गाव सोंखारिनाय पार्टियाव बा गाव जोथोरनानै दोननाय पार्टियाव रावबोथ' सथ'ना थाया गावखौनो सरस'नानै लाहैया नङा होमबा थिग बेबायदि जादों आरोखि दा आरो बेजों लोगोसे जोंहा प्रमद बर' सारा अर्थात BTR नि CM आ मा बाथ्रा बुङामोन बेथ' रोखा ससियेल मिडियायाव खौरां बिथिंनि गेजेराव हाजार बर' सुबुंफोरनि खोमानि सिगाङाव बा मेगननि सिगाङाव नुजोबनाय मोनसे बेसेबांबा गिदिर समायखिरा नङा होमबा माब्लाबाबो प्रमद बर' सारा अर्थात BTR नि CM आ MLA MP जानाय सिप जानायनि जेबो सिमां नुवाखैमोन अब्ला दिनैनि दिनाव MLA MP जानायनि जेबो सिप जानायनि सिमां नुवाखैमोनबा मानि खारनाव नोंथाङा दिनैनि दिनाव गाज्रिनि थाखाय नांथाबबाय थानो गोनां जादों मानि खारनाव गाज्रिखौ लानानै नोंथाङा सेलाय बेलाय जागासिनो दङ मानि खारनाव नोंथाङा गाज्रिनि थाखायनो सम लानानै मानसिफोरखौ बुग्लुं बुसि खालामहोयो नैबेयावनो जों निश्चय हमनानै मोनो बा बुजिनानै मोनो जा नोंथांमोन आं बारा गोलाव बुङा नोंथांमोना नैबे प्रमद बर' सार अर्थात लोगोसे राजु नार्जारि साराबो जोंहा फंनैसो बाथ्रा बुंनाय दङ मानि खारनाव राजु नार्जारि साराबो पलिटिकेलखौ नागारनो नागिरदों बेवहायबो माखासे गोबां ओंथि दङ पलिटिकेलखौ ओरैनो नागारा मिथिबायना पलिटिकेलनि डिमान्डआ जायाखै बिथांहा आरो बिथाङा जानांगौ खिजानि मोजां सिट मोनाखै बे सिट मोनैनि दाराव दिनै पलिटिकेलखौ नागारनो ओंखारदों अर्थात सिटखौ मोनाब्लाबो माबा मोनसे डिमान्ड थायो नैबे डिमान्डआ माने कनफार्म जायाखै अर्थात मिलायलायनो हायाखै नैबेयावनो राजु नार्जारि साराबो जोंहा ओंखारनो नागिरदों नोंथांमोना बे ससे क्लिप्सखौ खोनासंनानै लाग्रो कुत्ता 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 दे नाम्बार बिलाय सिब्ला सिनेमानि UPPL जाथोंसैलाय कुत्ता बेजों खोथा गैया बिहारिफोरनो फानजोब्बाय बेजों खोथा गैया कुत्ता बेटा नायगोन जोंबो नों बेसेबां नायो नायबाय था नागाराथ' नोंसोरखौ बेटा नों बेसेबां नायो नायबाय था मिथिबाय कुकुर नोंलाय नोंसोर बायदिया दाग्लि गासिबो गैया बेटा बुंबाय थादों आरो गोरबोनिफ्राय बुंदों आंहा बिथांमोननि बायदि सिप जानाय MLA MP जानायनि कुनु सिमां नुवाखै आं राजखान्थिनि सायाव आंहा जेसेबां इन्ट्रेस्टबो गैला आरो बेबायदि लुबैनाय गैला आरो मा जालांथोंसै दाथ' अब्ला नोंथांमोना निश्चय खोनाखाबाय सिगांनि भिडिअ इन्ट्र'आव जिबायदि राजु नार्जारि सार प्रमद बर' सार आरो BPF बारस्लायलांनाय UPPL आव जबदान जाहैनाय बा गावखौनो सरस'ना लाहैनाय गावखौनो नारसोमना लाहैनाय गावनो गोथौ हाखराव गावनो बारना लाहैनाय खाम्फा बरगयारि सारा मा बाथ्रा बुङामोन UPPL नि सुबुंखौ अर्थात गावसिनि एक्सबिलिटिनि सुबुङा UPPL आव बारस्लायलांनाय समाव मा धमकी हरामोन मा बाथ्रा बुङामोन नोंथांमोना फुल अडिअ रेकर्डखौ नायोब्ला आंनि बे चेनेलावनो थांनानै अडिअ रेकर्ड खोनासंनो हागोन आरो नोंथांमोना फ्रायानो खोनाजोबखानाय मानोना फुराना रेकर्डसो नालाय बियो जिबायदि गावनो ओरैबायदि खोथा बुंदोंमोन जे ओरैबायदि दम होदोंमोन UPPL आव थांनायनि दारै अब्ला दिनैनि दिनाव खाम्फा बरगयारि सारखौथ' बेफोरबायदि रावबो दमखौनो हरबाङाखै थेवब्लाबो बियो मा गावबुरा बुंजानायनि जाहोनावनो हाग्रामा महिलारि सारखौ ओरैबायदि गोरबोजों दुखु मोननाय फोरमायदों दुखुआ मोनो बयबाबो नाथाय बै समाव जेब्ला नोङो बै बिथांमोनखौ बुंहरदोंमोन अब्ला बिथांमोना दुखु मोनाखैमोन ना बिथांमोननि गोरबोआव थफ्ला जानानै दङ मिथिबायना थफ्ला जानानै दङ नै बिदि बिखा गोरबोआव दावदाब जानानै दङ नाथाय नोंथाङा UPPL आव थांनोब्लाबो हुसियार थानायासो मोजां मानो होनना बुङोब्ला UPPL नि मानसिया मालाबा थाफ्रायगोनबो हानाय मिथिबायना दा जों बेखौसो सानो आरो दा नोंथाङा जुदि UPPL आव थांनानै
समाजनि थाखाय हारिनि थाखाय बर' रायजो राजा आइ आफाफोरनि थाखाय बिथां एनडिबि बिर जोहोलाव बिथांमोननि थाखाय एक्स एनडिबिफोरनि थाखाय जिथु बा मुंख्लं नखरफोरनि थाखाय एक्स ग्रेसियानि खामानि आरो रिहेबिलिटेसनफोरनि थाखाय जिथु खामानि मावोब्ला बेवहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय जों नुहुराखै नोंथाङा जे बेफोरबायदि खामानिखौ मावहैगोन UPPL आव थांनानै बा प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकाराव नोंथाङा गावखौनो नारसोमना लाहैनानै बा बिथांमोननि सुइजारलेण्डनि दैयाव गबहैनानै नोंथाङा दुगैनो सुइजारलेण्डनि दैयाव दुगैनानै नोंथांखौ जे जोङो समाजनि थाखाय मोजां खामानि मावनो हागोन जों बेखौ माब्लाबाबो नुहुराखै मानो होनना बुङोब्ला जोंहा गबिन्द बसुमतारी बिथांखौथ' दाख्लैफोर नोंथांमोना गोबाङानो नुखादों जोंहा बर' सासे आइजोआ खेबसेयैनो न'खर गंसेयाव साब्रै बर' सुबुं अर्थात एनडिबि सुबुङा जिउ गोमानायनि खारनाव मा बाथ्रा बुंनो गोनां जादों एक्स एनडिबिनि बिथांमोना दायो नोंथांमोन जोंहा बाक्सा जिल्ला आरो मुसलपुर जिल्लायाव गोबांथार जोंहा एक्स एनडिबिनि बिथांमोनहा अर्थात 909 जन सुबुंफ्रा दासिमबो एक्स ग्रेसियानि अर्थात रिहेबिलिटेसनखौ मोनफुंनो हायाखै मार्टियारनि मोननांगौ माबाफोरखौ अनसुंथाइफोरखौ सरकारनिफ्राय मोननो हायाखै बिनि सायाव माखासे गोबांथार रोखा रोखा फोरमायदों आरो मानि खारनाव फैबाय थानाय इलेक्सनाव बिथांमोनहा अर्थात एक्स ग्रेसियानि बा रिहेबिलिटेसन मोननो गोनां बिथांमोनहा फैबाय थानाय इलेक्सनाव मानि खारनाव एक्सट्रालि इलेक्सन दारायनो गोनां जानो थांगासिनो दङ नै बिनि सायाव गुवारै फोरमायनो हादों आरो खोनानो मोननायब्ला बिथांमोना बुंनाय बायदिब्ला दाख्लैबावैसो बड'लेण्ड एकर्ड डे अर्थात बिटिआर एकर्ड डे समाव बिथांमोनहा मोनखानाय एनडिबिफोरनोनो जाय सुबुङा 5 लाखखौ मोनखादों बै बिथांमोननोसो डाबल होदों होननानै बिथांमोना गावसिनि खुगाजों रोखायै फोरमायनो हादों अर्थात गुवारै फोरमायनो हादों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायना लादो आरो सोर मा बुजिनानै लानो हागोन नोंथांमोना निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय जोंनि बाक्सा जिल्ला आरो तामुलपुर जिल्ला मुंख्लं नखरारि आफादा गोबाव सम नैबे बाला अनसुंथाइ मोनगोननि आसायाव गोबाङानो नाजाबोबाय नाजासेयावबो नैबे बाला अनसुंथाइखौ जों दासिमबो मोनफुंनो हायाखै नैबे 1987 निफ्राय 2020 मायथाइसिम जि बर'लेण्ड आन्दालन सोमावसारनायाव जायफ्रा मुंख्लं जालांबाय बिथांमोननि बिमा सोरबा बिफा सोरबा बिदा बै 5 लाख अनसुंथाइखौ नेयै नेयै दिनै जिउ बावलांफिननो गोनां जाबाय बेखायनो जों खावलायगोन दा नैबे सोलिबाय थानाय जोंनि सरकारा जाहाथे बड'लेण्ड आन्दालन सोमावसारनायाव जायफोरा जिउ बावलांबाय बिथांमोननि 5 लाख अनसुंथाइखौ थाबैनो होनांगौ होननानै जों खावलायगोन आरो जों बेखौनो फोरमायगोन मानोना गोबां समनि गेजेराव बिथांमोना नोंथांमोननि खामानिखौ मावगासिनो दं होननानै बुंदों नाथाय नै दाख्लैबावैसो जि बिटिआर एकर्ड डे जि फालिनाय बे फालिनायाव जायफोरनो 5 लाख अनसुंथाइ होबाय नाथाय बेवहाय जों गोबांखौनो डाबल होनायखौ जोङो नुनो मोनदों बेखायनो जायफोरा दासिम सोलिबाय थानाय गभर्नमेन्ट बा सरकार बिथांमोना बेखौ सालिजारि नायफिननो थाखाय जों खावलायदों नङाब्ला जों माने गुबुन राहा लानो थाखाय जोंनि बाक्सा आरो तामुलपुर जिल्ला मुंख्लं नखरारि आफादा मोनसे थांखि लाबाय बेखौनो जों फोरमायगोन फैबाय थानाय जे बिटिसि इलेक्सन बै बिटिसि इलेक्सनाव जोङो माने नैबे 5 लाख अनसुंथाइखौ जोंनो जे होआ अब्लानो जोङो गुबुन लामा लानो गोनां जागोन बेखौनो जों फोरमायदों आरो तामुलपुराव गासै बेसेबांसो मुंख्लं नखरारि दंबावो जोंहा बाक्सा आरो तामुलपुर जिल्ला हिसाबै 909 नखरा दा नैबे अनसुंथाइखौ मोननो थाखाय आद्रा दोङो बेवहाय जोङो नोंथांमोननिफ्राय मिथिनो मोनदों खायफाया डाबल मोनदों होननानै बुंदों माबोरै बिदि जाथावगोन होननानै नोंथाङा सानदों बे बाथ्राखौथ' जों गोबां बार सावरायनायनि गेजेरजों बिथांमोना सालिजारि नायगोन होननानै बुंदों थेवब्लाबो नैबे समाव जों जि मिथिनाय बायदिब्ला माने नै दाख्लैबावैसो जि बिटिआर एकर्ड डे माने गोरोबथा सान बै दिनखालि होनाय लिस्टखौ बिथांमोना मिडियानि गेजेराव फोसावाखै सोर होनानै माने आगोलनि जि लिस्ट बे लिस्टखौनो बिथांमोना लाफिननानै नैबे दा 5 लाख अनसुंथाइ होनानै गोबां नखरानो माने डाबल मोनबाय होननानै जों मिथिबाय बेयाव जोङो तथ्य दङ थेवब्लाबो जोङो मुंफोरखौ मख'ला ओंखायनो नैबे थांनाय जि बिटिआर एकर्ड डे बै दिनखालि राननाय जि लिस्ट बे लिस्टखौ माने फोसावना होयो आरो जायफोरा माने डाबल मोनलांबाय बिथांमोननि जि मोननाय रांखौ बिथांमोना मा खालाम बिथांमोननि खामानि थेवब्लाबो जों खावलायगोन जाहाथे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सननि सिगां जुदि जोंनि बे बाक्सा तामुलपुर जिल्लानि 909 नखरा जुदि 5 लाख अनसुंथाइखौ मोनाब्ला जों माने गुबुन राहा लासिगोन होननानै जों फोरमायखाबाय